आफा। दिनैलाय गथ'आ मानोथो माथो होआखै? सानफ्रामबो बिफाजोंनो मोजां गाज्रि रायलायबाय थाग्रा ना फरायसालियावसो सोरजोंबा नांलायबायदों नामासै? ना फोरोंगुरुफ्रासो माबा हायियाव लाजि फोनां हरबाय नामासै? मा जादों आफा? ओंखाम जाला नामा? आं माथो दिनै नोंनि महरखौ बोरैबा नुदों। फरायसालियाव सोरबा जंखायदों ना फोरोंगुरुआसो हायियाव लाजि फोनांदों ना माबा मोनसे नांगौ आफा? आं जेबो जायाखैथ', आं दुखु जायाखै, आं मेंनासो जिरायदों। नों आंखौ मानो फोलानो नाजादों आफा? आं नोंनि बिफा। माया दुखु माया मेंनाय आं बेखौ सिनायो। खिथा आफा, मा जामारदों? बुंबायना आं जेबो जायाखै। खनसे खननै बुंबा बुजिया नामा? माखौथो सोंबाय थाखो? नाय आफा, नोंनि दुखुआवनो मा मोनसे जायगा लाबावखो? नों गावनि बिफाखौनो सिनायनो हायासै। आं नोंनि दुखुखौ नुनानैसो थानो हायियाव सोंदोंमोन आफा। बेबो नोंनि गोसोआव दुखु होदोंब्ला आंखौ निमाहा होदो। बेबायदि नङालै बाबा, बेवहाय जेबो नोंनि गोरोन्थि गैया। आं आंनि दुखुआवसो दिनै रागा जोंनानै नोंखौ बुंफ्लांबाय। जुदि नों आंनि दुखुनि बाथ्राखौ खोनासंनो लुबैदोंबा खोनासंनो। दिनै आंनि फरायसालियाव आंनि गोबां लोगोफोरनिफ्राय फोरोंगुरुफ्रा रां लादों। रां लादों? नाथाय मानो? जानो गोनां आनजादाव पास खालामना होगोन होननानै। हा, बेथ' जोबोद मोजांसो बाथ्रा। रां होनानै पास जानायालाय माथो गाज्रि जाखो? पासल'सो जानांगौ दा, बेखौनो दुखु मोननांगौ जाबाय नोंहा। आफा, नोंसोर मानो बुजिया? मानो नोंसोर बेबायदि? पास जानाय आरो उथ्रिसारनायनि गेजेराव फारागा मा? बेखौ बुजिग्रोनाया मोजां आफा। पास आरो उथ्रिसारनायनि गेजेराव फाराग बेलाय बोरै जालायखोलाय? खोनासं आफा, गोरै रावै बुङोब्ला माबेबा मोनसेनि सोमोन्दै बुजिनायानो उथ्रिसारनाय आरो माबेबा मोनसेनि सोमोन्दै बुजियालासिनो मोनफुंनायानो पास। अ, बुजिबाय आं। आं गोबां नाजानायनि उनाव आं पास जाजानो लुबैयो आफा। आं उथ्रिसार जाजानोसो हास्थायो आरो आं बेखौ गासैखौबो जाजानो लुबैयो। दिनै जोंनि बर' समाजाव गोबाङानो पासल' उथ्रिसार नङा आफा। बेनिखायनो दिनै बेबायदि गासैबो बिथिङाव बे थासारियावनो दङ। नोंनालाय नंगौ आफा, जोंनि बर' समाजाव नासयलायनाय गादबलायनाय आरो बेनि अनगायै माथो दंबावो? जुदि सासे फरायसायाल' पास जायोब्ला बेफोरबादि लामाजों आवगायोब्ला जेबो नङामोन आफा। नाथाय सासे फोरोंगुरुआनो बेफोरबादि लामाजों दैदेनोब्ला जेराव सासे सानैल' फरायसाफोरा फरायनो फैया आफा, बिसोरनि गेजेरावनो सोरबाबा डाक्टार, सोरबाबा इन्जिनियार आरो सोरबाबा फोरोंगुरु जाहैगोन आफा। नाथाय मा आफा? जाय गुरुआनो बेफोरबादि लामाजों दैदेनो अब्ला मा गियान होनो आफा? सासे फोरोंगिरिया सासे फरायसानि जिउआव गंसे हुखुमोरग्रा राबार बायदि जानांगौआ गंसे पेन्सिल बायदिसिन जादों आफा। नों मा बुंखो आफा? नोंनि रावखौ खोनाबायल', आं जेबोआनो बुजियाखिसै। बेनोथ' आफा, गोरै रावै बुङोब्ला जेसेबांनो साफा थागोन एसेबांनो समायना नुगोन आफा। गंसे गाग्रिखौ जेसेबांनो खालि लांगोन एसेबांनो दै लाबोनो हागोन आफा। थिग बेबायदिनो सासे फोरोंगिरिया सासे फरायसानि जिउआव इसा, लब, अहंकार बायदिखौ हुखुमोरनो हागोन, अब्लासो उथ्रिसार जानो हागोन, अब्लासो गियान मोनगोन आफा। गियाना माबा मोनसे बुस्थु नङा आफा, सोलो, बोलो, दोहोनजों गावनि खालामना लानो। अ, दासो बुजिबाय आं नोंनि दुखुनि जाहोनखौ। आंनि दुखुआ बेल' नङा आफा, गोरोन्थिया आंनावबो दं। जाय मुलिया आंनावनो दं, नाथाय बै बेरामिनो आं बे मुलिखौ जाहोनो हादिया। आं आंनि लोगोफोरखौ बे हाखरनिफ्राय बोखांनो हादिया। नि थाखाय आं गावखौनो सासे थार सोलोंसा बायदि मोननो हायाखै, जायनि जाउनाव आंनि गोसोआ थोरफो थोरफो खामग्लिलांगासिनो दं आफा। आरो जाबाय आफा जाबाय, दा बुंसै। आं सिनायबाय, आं बुजि मोनबाय नों सोर। नोंसोरबायदि फिसाफ्रा बेबायदि गोरिब न'खराव मानो जोनोम लायो? हे आफा बोराइ बाथौ, आंनि जिउआव बेफोरबायदि फिसा हरनायनि थाखाय रोजा रोजा साबायखर बावबाय। थ' आफा, जोबोद मेंथारबाय, ओंखाम उखैबाय।